नै लोगोफोर इन्डिया गेट दादगिरि चिरां। नै लोगोफोर भुटान गेट चिरां दादगिरि। नै लोगोफोर मोनाबिलि पिकनिक स्पट चिरां। हे गाइस, हेल' इन्डिया। आं चिराङाव दं, बेंटलाव गाइस। नोंथांमोननो आं बे चिराङावनो आरो गाइस, बेंटलनिफ्राय आंहा आइपुवालि मोनाबिलि पिकनिक स्पट सानराइज आरो भुटान नोंथांमोननो देखायनो होनना फैदोंमोन गाइस। बाट भुटानाबो बन्द'नो गाइस। आरो मोननैसो जायगा नोंथांमोन देखायगोन आं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नैबे दिनैनि भिडिअखौ दै लोगोफोर। जि हायो आं नोंसोरनो देखायबाय थागोन गाइस। लोगोफोर थौदो अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोननो आं एसे देखायलांनोसै गाइस। चलो चलो। दै लोगोफोर, निज्ला दै, निज्ला। बे लोमबा ओरै साजों थाङो। बे दालांनि माबायानो बेनोखा। ओरै लोमनानै फैबा ओरै गोजौजों थांबाय आरो दैया। ओंखायनो बेखौ बिदि बानायखादों। मानसिफ्रा थांनाया बोरै थाङो? दै सानसेबो थायालै। दैया लोमो बेखौ? मालाबा बोसोराव सम सम मालाबासो हायो। लोगोफोर एसे हासुदोंमोनलै लोगोफोर। ओरैहाय थांब्ला भुटान, ओरैहाय थांबा बङाइगाव सापागुरि लोगोफोर। चलो चलो। हासुखांबाय लोगोफोर, दाहाय भुटान थांगासिनो दं। नै लोगोफोर दादगिरि मोनबाय। बैनो इन्डिया गेट। बे इन्डिया गेटखौ बारबानो भुटान गेट मोनगोन। लोगोफोर नायलांबाय था, नायलांबाय था। नै फाइनालि इन्डिया गेट दादगिरि चिरां। नै मा लिरदों नाय, थेंक्स भिजिट एगाइन। जय हिन्द, भारत माता की जय, इन्डिया। गाइस दाहाय रोमै रोमै नुहुरगासिनो दं भुटान गेट। गाइस नै भुटाननि दाम्पारफ्रा एसेबां गिदिर गिदिर। मा लाबोथाय मिन्थिया लोगोफोर। चलो चलो। गोबां दुखु गोनांलै लोगोफोर, भुटानाव बेरायनो फैदोंमोन। बाट कर'नानि थाखाय हाबनोनो हायाबा दारमासि माथो खालामनांगौ जाखो। नै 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 भुटान गेट लोगोफोर, भुटान गेट फाइनालि मोनफैबाय। बाट दुखु गोनां लोगोफोर। नेक्स्ट बोसोराव फैना देखायगोन दै लोगोफोर। जितियानो हाबनो हायो अब्लानो गेलेफु नोंथांमोननो। गाइस नै दादगिरि चिरां। लोगोफोर नायदो नायदो, भुटान गेटखौ नायदो। ओमफ्राय आं बेनि उनावहाय नोंथांमोननो मोनाबिलि देखायलांनोसै गाइस। ओमफ्राय हायोबा सानराइज ओरैहाय आइपुवालिबो देखायलांगोन। नुलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना। भिडिअखौ नायग्रो, नैखौ नायग्रो। बेनि उनावहाय आङो भुटानाव ससेसखौनो जालांनोसै गाइस। लोगोफोर जों दा दादगिरियाव दं। ससेस जानि ससेस। ससेस नायनो। ससेस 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 ससेस। नै बिदिर जायो ससेस ससेस। आयै नै लोगोफोर ससेस। ससेस ससेस। दादगिरियाव जादों ससेस। नै लोगोफोर मोनाबिलि पिकनिक स्पट एबार फैबाय आं दाहाय। हाबनोसै गेटआ नै दादगिरि चिरां मोनाबिलि पिकनिक स्पट रिभार। गाइस नायदो। वाव। ओरैजाय थांबा भुटान आरो ओरैजाय फाइनालि आं मोनफैबाय। नै वेलकाम, नै वेलकाम। हाबनोसै गाइस। चलो लोगोफोर मोनाबिलि पिकनिक स्पट। बेयाव टाइम होनाय दंदों। नाय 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 नाय। वाव। बिसोर सावथालसो, बिसोरना बर'। भलन्टियार्सफोरानो 150 जनसो दङ। गिदिर। जमा ग्रुप थायोना मोनसे।
आरो सिखाव दाखाद आरो मोनसेल' माबा जेबो लिंक गैया मोनाबिलि बेयावनो लाखाबाय फैसाखौ बेयावनो लायो लानोसै ना फैफिननोसै लाखानोसै बेसेबां लायो 200 सिबां 200 मा खबर मोनाबिलि पिकनिक स्पट कमिटि 200 लाबाय नै लोगोफोर आं दिनै मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैदों चिरां गाइस नोंथांमोननो मोननैसो भिउ देखायनोसै गाइस चिराङाव मोनाबिलि पिकनिक स्पट गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायबाय गाइस देखायबाय वाव नायदो गाइस नायदो Like to dance, cause you dance like a pro. लोगोफोर नोंथांमोना आं मोनाबिलि स्पट दिनो फैदों मोनाबिलि पिकनिक स्पट दे लोगोफोर मोनाबिलि पिकनिक स्पट लोगोफोर नाय मोनाबिलि पिकनिक स्पट लोगोफोर वाव लोगोफोर बेनो मोनाबिलि पिकनिक स्पट गाइस ओरैजाय भुटान गाइस नाय भुटाननि पाहार गाइस नाय लोगोफोर नाय वाव सोरगिदिं गोबां मानसि पिकनिक जाफैदों गाइस नोंथांमोना नायदो दिनैनि भिउखौ गाइस नाय गाइस मोनाबिलि पिकनिक स्पट गाइस वाव मोनाबिलि पिकनिक स्पट लोगोफोर आं दाहाय फैबाय थेंक्स टाटा बाय बाय